हेलौ लोगोफोर, माबोरै दङ? मथि बायदेव लामायाव फैलायबाय नै। नै मथि बायदेव लानाव फैलायबाय लोगोफोर, गरम बोथोरनि। Welcome to back my YouTube channel. लोगोफोर, आंनि फिसा इउटुब चेनेल, नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै नै लोगोफोर, जोङो मथि आब' लानाव फैलायबाय आरोना, ओरैनो फिसा ब्लग बानायनो होननानै ओरैनो माबा लायबाय आरो आङो। नै जों साथामबो फैदों आरो नै दर्जि मेदामा माबा सला लांफैदो। दर्जि बायदियाव बिराद मोजां सला सुयो आरोना लोगोफोर। इयो माबा सोरबा सला सुनो होनोबाथाय इनो सुनो हो आरोना, मार मोजां सला सुनो रोंगो इयो। कानिल' बायना फैनांगौ इनो, नों जि मडेलनि सुनो होयो दानो फटाफट फटाफट सुना हरगोन। लोगोफोर, जोंनिया बायदि नै बिराद गरम ना लोगोफोर, नै फेन लगायलायना जना दङ, नै फेना गिदिंगासिनो आरोना लोगोफोर, फिउ फिउनो। बेसेबा सुकुन मोनदों आरो थान्दानो। मथि बायद'आ हिथेना होदों आंनो फेनखौनो। नै इयो सुनो हरदों आरोना दिनै लोगोफोर, मथि बायदेवा गाव गानगोननो सला गांसे, नै गावनि थाखाय सुनो होदो आरो इयो। मा मिनिथारालाय? आं थाखाय नाहाय फिसानि थाखायसो। मिनि होमबा खनसे आंनि नङा होननानै। संगोन नालाय एसे। इयो सुगोन आरो दा दर्जियानो इयो लोगोफोर, इबो बाय रोंगो रोंनाया। नै बि जाबाय फिसाजो, आंनि फिसाजो गोदोर, हौवा गोदोरनि। मा गोदोर? आंनि फिसाजो इयो, फिसाजो गोदोर आंनि। बोरमाफोरा पेले पुला गाबसोगारदों। नै लोगोफोर, गोलोमजोबदो, आथिं थिखांलायना जनो मोनाबा खान्थि मोना आरोना लोगोफोर। सेराव जबा आथिं थिखांना जनो मोनाबा गोजोना। बक्सबो दोनखालायदो नै दामनो। बायदेव लानिया मालाय नै नारें कारजिफोरा मार थायखादो आरोना लोगोफोर। नै कारजि थायदो, नै लोगोफोर, नै कारजि बारा एसेबां गोदोर गोदोरद्राय नङा दिसुन, दासो गोरलै गोरलै थायहांदो। बिगुरै जाग्रा कारजि लोगोफोर, बेमार हामो इखौ जाबा। बि कारजिखौ जाबाथाय बिगुरनि स्किनफोरा मोजां जायो। इ थावखौ सोर लायो? इ थावखौ सोर लायोलै? नोंलाय नोंलाया? एस' लोगोफोरनि मार धुला जादोंखि, बाइक गंसे खारदोंमोन दानि, बिराद धुला खालामना लांबाय। नै लोगोफोर, आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। जाहा स्लिम स्लिम जादों जोंना मथि बायदेवानो। जाबाथाय। बिराद मेजेम जादों नामा बायदेवा? मा सला गाननो हाया नामा नोङो गरम बोथोराव? बिमानि माबाया इसोरोलाय अ मोखांखौ नुहरलायाखै मालाय, थाखुमालाय दानसोराङा। जोंनिया लोगोआ सेंग्राफोरा खारनो फैग्रा सेंग्राफोरा दै लांनो फैदो आरोना लोगोफोर। बेसेबा गोलोमजोब्बाय दस आंलाय, नुदोंना गोलोमनायखौ? नै। आखाइ गोलाव गोजाव जोरो हायो। गोलोमदो ना माने, नै लोगोफोर, गोलोमजोबदो। इ गोलोमदोंना गोलोमाखै? इबो गोलोमदो बेसेरा बाय बांला। ओइ नै सेंग्राफोर खारदो आरो ना, आं सेंग्राफोर खारनायखौ नोंथांमोननो नै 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 खारदो, नै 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 सेंग्राफोर खारदो लोगोफोर, सेंग्राफोर खारदों बेयाव फिल्डआव। ओइ नै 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 ओइनो खारगासिनो आरोना फिल्डआव सेंग्राफोरा। फेनखौनो एथेना लाबाय ना लोदो बुसावा माने, मथि बायदेवा फेनखौनो एथेना लायोबाला जोंना दर्जि बायदेवा। नै नै लोगोफोर, बेसेबा जाम फिथाइ थाइदो आरो ना, इयाव जाम थाइदो, नै जाम थाइदो, नै लोगोफोर, बेसेबा साफा साफा। आं जखायसो लोंगोन। जाम फिथाइ थाइदो, नै जाम थाइदो जाम। नों जि होयो इखौनो जागोन दिनैनि दिनाव ना। नोंथांमोन मा बुङो, साहा लोंगोन ना लोङा? मा अमा बेदर जखाय लोंगोन इयो। नोंलाय मा लोंगोन? ओइनो जोंना मालाय फिल्डआव खारग्रा सेंग्राफोरा नै बेथ' थाखोमाखायो इयो, नखथाया साला मैया जा होजाबाय नांदो नखथाया। खारगासिनो आरोना लोगोफोर सेंग्राफोरा, नै दै लांनो फैदोंमोन बिसोरो, खारनानै मेंबाय खोमा बेस्राफोरा। कुमुदांगा गुमुदो नै बिनि बिदानो लोगोफोर, इनि बिदा जायनो नै। निजा नङा दे आरो निजा सानदों। निजा नङानो लोगोफोर, काजिनसो। ए नाहरलायदो, काजिन ब्रादारा नोंनिया, नाहरलायदो नैनिया इनिया। आं बिदा लोंनायखौ। बिदा लोंनाया गुमुर नामा नोंनिया नामा बिदानिया? दिनै इयाव जनानैनो ब्लग बानायबाय थासिगोन लोगोफोर, बरिं मोननाङा दे, इगनर खालामनाङा आंनि ब्लगखौ। आंखौ इगनर खालामनायावनो आंनि गासैबो लोगोफोरखौनो इगनर खालामनाय जागोन दे। गाइसमोन, इगनर दा खालाम, जोंखौ मोजां मोनना नायबाय था। नै बायदेवा गागें गागें थाबायबोदों ना मोनसोदो मा दा बा मा मा नालै ए आथिं थिखांना जनो मोनाबा गोजोना। नै आथिं थिखांना जखायो। नै लोगोफोर, नै नायनो हागोन, थाब फैनिफ्राय मोखां लागै नायनो हागोन। बेबायदि थिखांना जबोला नै मालाय जोंनि थाखाय बेरायनो फैबाय थायो नालाय, जेब्लाबो इसानाव फैबाय थायो नालाय, जोंनि थाखाय सां गायना दोनदों। नै लोगोफोर, जोंनि थाखायबा गायदोंना गायाखै होनदों। फेन लगायना होनायखाय लोगोफोर उन्दुनो ओंखारसोदों इयो बेवाया फेन लगायना होदों नालाय मार उन्दुनो ओंखारदों। फेनाबो मालाय नै जि आराम गिदिंखादो। बक्सखौ दामना होआ माने बरिंथार जादों। मुरथि बायदियाव मा खालामदों नायनो थांनि र'। आं मा खालामदों नायनि र' नोंखौ। बा मालाय नै गायसोमोन। बेसे लागोन न? जुमाय सौ जुमाय सावदो आसोल नै। हि मासि मोदोमदो। जा। मा माइरं इयो? मा माइरं? थाइजौ हाननायसै लोगोफोर, थाइजौ हाननायदो नै। ओइ सेंग्राफोरा मालाय बैथालाफोरा नुहरगोन बबा। लिरखांबायानो मालाय नै न' लिरदो। बैसागो बायनानै दासो न' लिरदो मालाय नै साफानो। ओमफ्राय थाइजौखौलाय मायाव अख्लाना दोनदो इखौलाय? अख्लानाय खोमा नों अख्लानाय? इसर बिफाङावनो अख्लाथारो होमबा मोन। दिनैबो थाइजौ जालायनोसै जोङो। बार खोलो खोलो बारलायबाय। दसे जानो हामसिसोदोंमोन। थाइजौ हानखांबाय नै लोगोफोर। बेयाव सोनो नागिरदों थाइजौखौ सुदो। थाइजौ लेमसै नै। नै थाइजौआ लोगोफोर 4, 5ल', जों साथामनि आन्था। फाराव लेमनांगोन नुदोंना मथि बायदियाव। आं अर्डार होदो, खोनायाखै नोङो? अर्डार होदो। बाबावै हुगारबाबो हुगारबानो जागोनखौ ओरैथार इयो। अमा आदार होग्रा माबायावसो दाबोरावसो होबाय खोमा नै बेथ' लोगोफोर जोंनो दैखौनो। खासेया नै मोनजाफेरैया बिगुरखौनो जादो। नायदो जांखो खोनाखै। बिगुराव नायनाङा मोना, बिगुरा गोखासो। आंनि बिसोरा नै दालिम लेमनानै सिख्ला मानसिनि आखायानो बोरै जाजोबखो लोगोफोर। दालिम लेमदोंमोननो दहायथ' गिदोंमोन नायजा बेसोरा दालिम लेमनानै आसुगुरानो गोसोम जाजोबना थाबाय अना खानानै गथ'निया। जागोन थारमाने। अ जानोसो लेमदो थारमाने इयो टेस्टिं नायगासिनो नै लोगोफोर। इयो दाउ थुख्लु थुख्लु नै दाउ बिमा थाइजौ लेमगासिनो नै। दायो जों जासिगोन आरोना। दायो लेमखांनानै एख' होआ लोगोफोर, इयाव संख्रिबो होआ, फानलुबो होआ, सिनिबो होआ, एख' होआ। जानाय थाव लगायनानै जागोन ना। ना फिसाजों रुदुनानै। ना फिसादो रुदुना जायोनो खासे। आं आरो जानाय थाव होना लगायना जागोन। रानगोनसो नालाय जों साथामबो फागोसे फागोसे। आं इखौ लाखाबायानो। ओइ नै इखौ लाखाबायनो सासेया लोगोफोर, ओइ थाइसेखौ लाखाबायनो। हिट आरो दिनै गोलोमनाय होननायानो माने नै मथि बायदि लानाव फैनाय लोगो लोगो गोलोमनायानो गैला जोंनिया, गोलोमनायानो खारजोब्बाय। आरो इसा गोथाव गोथाव अमब्रेद अमब्रेद बुस्थुबो होयोना, मटरनि गुसु दैबो होबाय जोंनो। ओमफ्राय दायो आरो थाइजौबो होबावसिगोन, होबावसिगोन माने होबायानो। जों जासिगोन नै। मादालि जाग्रोदो गोदैथार। मादालि जादो लोगोफोर। नै बेबो जादो। बेलेगाव नायनाय बायदि नुयोना? केमेरायाव नायनायखौनो बेलेगाव नायनाय बायदि नुयोना? इयाव नायबाबो इयावसो नुखायो नै, खि नुखायो। नायफिननांगोन दे इयाव नायनाय। ना मोनसे बोखांना हरबावनाय नैखौ आरो हानहरबावबाय नै लोगोफोर। जानो मोजां मोनदों। मार गोथाव मोनदों लोगोफोर, गोखैथार। नै लोगोफोर, बानलुनि अबस्थाया नै, बानलु गोसोमनि अबस्थाया नै लोगोफोर। बेखौनो जों आयै लोगो बानलुनि अबस्थाया जायो। जोङो इफोरबायदिबाबो जायो। ए खोथिबाय थागोन आं बोथाबनि र' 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 देनाय देनाय मोखांखौ नायनि खुगा नांदो बाला। गुलु मुलु गुलु मुलु किसि का नोजोर ना लागे। जोंफोरा गुलु मुलु नङाहाय बाला, हांख्राइ मुंख्राइ मोस्रोमसो, गांजेमासो जोङो, गांजेमा एंखावरि। जायनि मेनिनो जेखायाव ना उथिनो गारना जोंफोरसो उथियो, गांजेमा एंखावरियासो उथियो। नै लोगोफोर सुरखि गासि जोंनिया नै बानलु थुफ्लेबायानो, बानलु थुफ्लेबाय नै जानोसै दानि। ए सिनिबो होबाय नै जानोसै आरोना लोगोफोर। दायो जोङो नै लोगोफोर दायो जानोसै। नै लोगोफोर नै थाइजौआ। ओइ आंनि आखायाव गोसोम नांनायखौ मायबा नांदों ना साननाङा दे, जेनथ'खाया गोसोम जादों मिथिखा। मायबा गोनां बुस्थुखौनो जादों, लेथ्रा बुस्थुखौनो जादों ना आंखौ नै माबासो जेनथ'खासो। सिनि होनायखायसो बाहाय गोदै जादों। नै। गरमावखायसो बुथुमदो गोदान हि गाननो हाया दा। नोङोलै दिहुननो मोना। दिहुननो माने गाननो नागाथारा आंथ' गाननो हामासै गाननानै। गुदु सोबदो। लोगोफोर, ओंखाम जानाय दैनो मालाय ओंखाम जानाय बायदि नाथालाय नाथाबावलायो। ओंखाम जादो यैनो, ओंखाम जादो नै। दे जाना खोन्थिनाय नै, जागासिनो लोगोफोर ओंखाम जादैनो, ओंखाम जादो। ओइ नोंखौनो खामानि माखा दिहुनजोबना होबाय जोङो, नों दायो मावदो थिगसै। नै जों दायो थांसै आरोना लोगोफोर। बावना गारहरदो, नोंनि बाथ्रासो। नै नोङो दायखो सुयोना गारहयो नोंनि बाथ्रा। इबा बाला अमा आदार होग्रासोमोन नामा इमोन बाल? अमा आदार होग्रा। ओइ थाब दे थांसै, नों सुबाय थादो दानिया। अमा आदार। हमना दोननो नोंनि बाथ्रा। फबना दोनोबा फबना दोन। जों दायो थांसै दे, टाटा बाय बाय। थांसै जोङो। आ प्रदीप, थादो दे, थांसै। नै लोगोफोर, जों दायो थांगासिनो आरोना। नै फिल्डआव, दहाय फिल्डआव खारग्रा सेंग्राफोरखौबो लोगो मोनबाय जोङो नै। ओरै दहाय फिल्डआव खारग्रा सेंग्राफोरखौ लोगो मोनदों। थाथ'गोन दैयो, थाथ'गोन दै। आं सानखादों इखो, आं मिथिखागोन, आं मिथिखागोन। नै साख्रि मोनसिगोन मालाय लोगोफोर। सेंग्राफोरा प्रडाक्सनखौ लाबोनांगोन सासे। ए डाइलगा सेंग्राफ्रा प्रडाक्सना थैबाय, गैला। नै बे साख्रि मोनथारसिगोन। मालाय साख्रि मोनसिगोन लोगोफोर नै। बाजैखौबालाय मा होननानै दालिखौ दंमोनलै हगार आंखौ, हगार। इयो चाखलिया आं इयो माथो आंनि नङा, बेलेगा सोना होदो इयाव। आं दा बिंखौनो खालामनो मोनदिया। खान्दा कलेजावसो जाबाय आंहा एडमिसन लानो थांनायावनो इखि मोनफैबाय आं। आंखौ जावगासिनो आरोना लोगोफोर। लोगोफोरजों दायो नै न' मोनबाय। दायो जोङो गावबा गाव गावस्रालायसिगोन आरोना साथामबो। सुके, बाय बाय होखादो दे, बाय बाय होखादो। है माबा नायनो बासोगारो नामा? आं नोंसोरनो केक हाबा थाइसेबो जाहोआ। हि सैमा दंलिया। दे बिदिब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो हानाय मानि शेयार खालामनानै सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। Video bye bye, bye bye.